जोङो न'आव थांनो ओंखारबाय खाम-साम जाखांबाय ओमफ्राय नारें खाना लांनो र' सान्द्रि मोखां लाहानि न'आवहा नारें गयबो जाबाय आं हाय हे बानायनांगोन होनबा बुंना होलाय नारें खानो फैदो र' नारेङानो गैया माथो हा नारेङानो गैया माथो इयावलाय मान नारें इयो गुल नेमु कमलासो दस' ए नङा ओइले खायसेल'सो दस' कमला खानि गोमोन गोलाव थाइनो दंमोन दा हे दिनैसो नुफेरदों आं इदि मैथा गोजा जा माने जि साइसनि ना गोजा जा मैथाया माबायदि एखेयानो नामा जानो आं जाफेराखै नंगौ अमा बेदरदो बिराद गोथाव जायोबा सोरहानावबा आलासिफोर जानो थांबा संना जाहोलै आंखो सान्द्रि मोखां लाहानि न'खौ गारलांसै टाटा थांसै फैगोन दे थांसै जोंहा दायो जों थांनोसै नै रेसमा लाहानिफ्राय थांनो ओंखारबाय भिडिअ'आबो स्टार्ट जाबाय बाट आं नोंथांमोनखौ वेलकाम खालामाखै स' वेलकाम खालामिनि माने खालामालासिनो भिडिअ'खौ होबाथाय मोजां नाङा न' बेखायनो आं वेलकाम खालामनो लागोनसै हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ'आ मिथिखाबाय आं दायो चौकियाव थांनो नागिरदों स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ'खौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै आरो लोगोसे सान्द्रि मोखांमोननि गामिखौबो नागारनानै थांनोसै ओमफ्राय नै आंनि प्रिभियास भिडिअ मानसिफ्रा आंखौ बुंहरदों मानो सान्द्रि मोखां बुङो होननानै जेबो नङा आं बेखौ इनसाल्ट खालामनानै बुङाखै जेनेबा बे आंखौ दाला मोखां बुङो बेखायनो आंबो बेखौ सान्द्रि मोखां बुङो माने अनलायनानै माने निक नेम बुजिबाय बेयावहा गाज्रियै साननानै लानाङा गाज्रि सानबानो गाज्रियै नुगोन आरो मोजाङै सानबा मोजाङै नुगोन बास ओमफ्राय जों दा माथि थाङो हेलौ बागानपारा नबस्ति पाइलामगो सुबुन खाता मोनबाय जोङो वेलकाम टु मालिदियो चौकी मानास ओमफ्राय नै बे गेटआवहाय जोंखौ लाखिबाय बेयावहाय 200 फिस लादों आरो आंनिफ्राय बाट आं सिगाङाव फैनाय टाइमाव लायाखैमोन दा खिजानि गोदान जानोबो हागौथ' आं 3 इयार्स जाबायमोन फैयो सोलायोना 3 इयार्सआव बहुदानो वाटार साप्लाइनि बिल्डिं इयावहा आंनि फार्स्ट मुभि मोजां मोननाया खाना शुटिंआव थादोंमोन आङो दैया माबायदि बारनो हाबावगोन जोंलाय सेस बिराद मैदेरबो फैनायनि चान्सेस थायोना बेयावहा गिनो गोनां चौकी फैबाथाय खिन्थु लामाया खिन्थु मोजाङानो गाज्रिद्राय नङा मोजां जाबाय ओरैनो 200 फैसा लादो होमबा लामाखौ मोजां खालामाबा बा रावबो गैया नालाय सुनसान जायगा वाव खारदो चौकी ahí es ami wah soke wow motor
ओमफ्राय नै बेसेबा बिउटिफुल नुखादों नै बरियाखाना हाजोआ बिराद निजोम जायगा आंथ' 3 years सिगां फैखांबायमोन एसेबां सोलायनाय नुवाखै अब्लाबो लामाफोरखौ दा गुवार बानायबाय सिगां एसे फिसामोन ओमफ्राय मोसौखौ नुनानै आं सिगांनि बाथ्राफोरखौ गोसोखांदों जेब्ला जों शुट लानो फैदोंमोन बिदिनो मोसौफोरा जोंखौ डिस्टार्ब खालामदोंमोन आरोना लामायावहा थिग बेबायदिनो सेम इनसिडेन्ट जाबाय जोंजों आरोबाव मोसौफोरा माने फालो फालो फैबाय आरोना बेयावहाय JCBजों खामानि मावगासिनो बेयावहा मा खालामगोनथाय आं खोनानाय मथेब्ला बेयावहाय कार पार्किं जेनेबा गारि पार्क खालामनो हागोन बेयावहायथ' बेथ' पिकनिक प्लेससो ना बेवहाय देग्लायथ' जेबो फुजा सुजाबो जानो मोनासै तामाम हिट जाखासिगोन निउ इयारनि पार्टिफोरा ओमफ्राय जाखाव फैखादो आरोना चौकी गेटआव फैनानै आरो जाला लोंला खालामनानै आनकन्ट्रल जानाङा स देट रावहाबो खहा जाया आरो नोंथांमोनाबो खहा जाया बा रावबो मानसियानो खहा जाया मोजाङै इन्जय खालामनानै न'आव थांफिनबानो जाबाय बरियासे ना मा होनो ओमफ्राय नै फैयै फैयै जि मोजां बैग्रि बागान मोनबाय ओरैबायदि बैग्रि बिफां दोङो बेयावहा निउ इयारफोराव पिकनिक जानो फैबा नोंथांमोना मिथिखागोन बाक्सानिया आरो जाय जाय बिथांमोना फैफेरबाय मिथिखागोन तामाम बेलेग बेलेग रोखोमनि बैग्रि मोनगोन एकदमबारे दायो फिथाइ थाइजोब्बाय आरो दा उनावहाय नुगोन फिथाइ थाइनायखौ आं देखायगोन नोंथांमोननो ओमफ्राय बे मोनबाथाय आयु आं बैग्रि होनबाथ' जि गोथाव मोनखायो गरम दिनावहाय एकदम सिफ्लेनानै जानोना जि तामामखा ओमफ्राय नायलाय खैथा दोङो आनकाउन्टेबोलथा दोङो दांलै नङा माने सानबानो सानजानायसो ना काउन्ट खालामबानो काउन्ट खालामनो हाखागोन नायलांबाय थादो जोंबो ओंखारनोसै बरियाना जायगाया आं सिगाङावनो फैफेरखाबायमोन आफ्टार 3 years आङो दिनैयो फैदों बिराद गोसोआ बरिया मोनखादों आदैया सायदो आं थांनोसै बरिया मोनखादोंना 3 yearsनि उनाव फैनायनि मजायानो बेलेगखा बरिया दैया जा दुगैगोन आं सिगाङाव 3 बोसोर सिगाङाव दुगैदोंमोन आं इयावहा बरिया मोनखादोंना दे ब्रा इदि इदि खिथिक खिथिक नानियाबो जाब्रा दे ला फट' इखो बा फट' खेबनाया इदि जायो आरो दे आंखौबो फट' खेब जल्दि नैबेथिं मन्दिर थाङो आरोना नैबेथिं खिन्थु आङो पिरियड्स जानायखाय मन्दिराव थांनो हानाय नंला आरोना ओमफ्राय दा माखासे मानसिफ्रा दुखु मोनोङा आङो आंनि पिरियड्स जानायखौ शेयार खालामनायनि बेफोर जेबो नङा बेफोरो लाइक बे नेचारेलसो ना बेखौ गाज्रि मोननानैबो लाब गैया जेबो नङा ओमफ्राय दायो जोङो माथिं थांगोन वाव हाजोखौ नायनाय बरियाखा आं दैयावसो ओंखारनो लुगैदो दि दैयाव मोनजागोन ना देन जागोन मा होनदो जानुवारियाव पिकनिक जानो फैबा मारै बिदि फिसा मोनजागोन औ जानुवारियावहाय बिराद बैग्रि बिफां दोङो ना इयावहा बहुत दोङो नै बेबो बैफोरबो जानुवारियाव फैबाथाय बिराद बैग्रि फिथाइ मोनजागोन आरो ओमफ्राय नै गोथां गोथां बैग्रिखौ जायो नामा सोरबा बैग्रि बिफाङानो बिफां एसे फिसा फिसा नानियासो जाना नायो बैग्रि गोथांखौ हनै जागासिनो ओमफ्राय केमेरामेना चकम चकम ओमफ्राय आदा माथो थांखो दे बेफोरावनो पिकनिक जानो फैबाथाय संनानै जायो नै वाव दैया नायनाय बरिया खाना जि स्रां स्रां नायनाय देखायबाय वाव
वाव नुदोंना गाराखौ बरिया नुदों मा दायो जोङो गाहायाव थांनांगौ गुसु दैया जों दुगैनोसो नागिरनाय नानानि नों दुगैगोन ना दुगैला दुगैगौमोन बिराद गुसु आरो बिराद दैया देन्जार दाहार आं गिनो ओंखारसोयो बै फेसबुकफोराव नुबाय थायोना बोरैबा बोरैबा थैनाय ना दानो थैनो गोसो गैथ'वा बेरायनांगौ मानांगौ गथ' गथाय खांनांगौ नानानि मोजां La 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 la. Chowki. La Chowki. Yes Chowki. Hi Chowki. Hello Chowki. Namaskar Chowki. खुलुमबाय Chowki. इथिं देखारदों ओमफ्राय इथिंबो. बरिया. मानसिफोरबो दंसै दे. बा मामरं गोलैलांगोन. गोलैलांगोन फालतु खालामनाङा आं हले बासाया दै जोंथ' दुगैनो मोनासै मालायनि दुगैनायखौनो भिडिअ लाहरनोसैलै नै मालायसोबा जि बरिया दुगैदो मालायसो ओमफ्राय आं गोलैलांजानो गियो दे बिदि गोलैबा बिराद माने आंनि माइन्डआव बिराद गिथावना बुस्थुफ्रा थाब-थाबनो फैयो आं गिनो ओंखारसोयो ओमफ्राय गोलैलांगोनदां होननानै दे दुगैदो आंनि बिराद गोजानावसो दङ इसोर नाय बा मालाय दुगैसोदो सानस्रिलायलायदो ओमफ्राय आं सानस्रिनोबो रोङा नङाबा दुगैगौमोन नायलाय जि गोजानाव दङ जोंनि वाव मालायसो दुगैसोदो वाव गोसो जायो आंबो दुगैनो चौकिनि दैसायाव नाथाय सानस्रिनो हाया गेमस्रि दैमारि लुदुर गैया गोसो जायो आंबो सानस्रिनो नोंसोर बायदि दैयाव दुगैनो ओमफ्राय सासेया गावनो गाव फट' दिखांना लागासिनो बेसेरा Tamam interesting Chowki दुगैनो गोसोमोन खिन्थु गुसुथार लोमजाबा सेस थांसै फाय हाजोनि दैसा स्राय ओइ अन्थाइखौ नायनाय डेन्जार दायो जोङो थांनोसै बेयावहा दुगैनो गोसोमोन खिन्थु एसे मोनाबायमोनबो ना दायो गुवाहाटियाव थांनोसै नेटवर्क गैया रेसमालानाव थानो बायो आं नेटवर्क गैयाबा आंनिया जानाया जिबाबो जायो उन्दुनाया जिबाबो जायो खिन्थु नेटवर्क गैयि जायगायाव थानो बायो आं मा होनदो र' आं खाथियाव लांनो दे आं मिथिखायो मा होनना गेमस्रिया नेटवर्क गैयाबा थाया ना आं नेटवर्क गैयाबा थायालायनो मिथिखायोनो बियो माने जोङो हरनै थानो ना फैदोंमोन आरोना ओमफ्राय दाख्लै जोंहानावबो मा जादों मिथिबाय जोंहानाव बिदि प्रब्लेम जाफेरा आरोना जोंहा न'आवहा नेटवर्क थाखायोमोन ओमफ्राय 3 मान्थसो जाबाय नेटवर्क गैया बिदि प्रब्लेम जाबाय थादो आरो ओमफ्राय बेखायनो दाख्लै आं सानसेल' थांनानै फैदों न'निफ्राय आं नेटवर्क गैयाबा थैगोन बायसा मोनो मानो होनबा आंहा नेटवर्कजोंसो ना खामानिफोरा नेटवर्क गैयाबानो आंहा आर्निंबो जाया खामानियाबो साक्सेसफुल जाया
माने आं जबलेस बायदि मोनो आरो नेटवर्क गैयाबा बेखायनो दायो आं थांगासिनो नै गोलैबाय नै दैफोरा वाव आयो नाङा हाखागोन खोमा मा होनदों आदाया इयावनो थायो माबे गामिनि दिरिङापुर ओमफ्राय जानुवारियावथ' ओरैनो बेयावहाय पिकनिक जानो फैजायो दा गासिबो फैजायो ओमफ्राय बेसेसो लायोबा फिसा मोनसे गारियाव गारि लाना गारि लायो आरो माबा बासफोराव 400 लायोमोन सिगां ओमफ्राय दा बेसे लायो मिथिया आरो दा चेन्जबो जानो हागौ माने ना बिदि ओरैनो नभेम्बरनिफ्राय होयो ना डिसेम्बरनिफ्राय पिकनिक जानो माबानिफ्राय होयो डिसेम्बरनि मथा मथि ओरैनो 25 इनि सिगाङाव पिकनिक जानो मोना नामा मोनो फैजायो ओमफ्राय ओरैनो बेसेसो गारि जायो 500 600 जायो बा एसां बुरजा बिदि जायो जागा थोलाय लाया खोमा ना ओमफ्राय इफोरखौ साफा खालामना होयो ना होआ पिकनिक टाइमाव ना होआ बिदिनो थायो एनजिअफोरा होयो आरो ओमफ्राय नों इयावनो थायो नेनानै नामा इयाव साननै नेबाय जों ओमफ्राय साननै नेनानै गाबोन थांसिगोन बेलेगा फैना चेन्ज खालामसिगोन चेन्ज जाबाय थायो माने मोजां नांबाय दे 3 बोसोरनि उनाव फैनानै नोंसिनि जायगायाव मोजां मोनबाय बे मेंबायलै थांसैथ' हम लोग अभी जाएगा बहुत बिराद मेंबाय थांसै टाटा चौकी थादों होमबा बाय बाय टाटा थान्दा गरमबो मोनलायलायदोंमोन दैया इथिं बारा गैया दस' नै दोङो एसे थादो दे बाय बाय